दुलाराय बर' फरायसा आफादनि जोबथा थान्दै मेलाव जोङो माखासे रिजलिउसन एडप्ट खालायो। बेनि उनाव जोङो जि गोजाम आफाद दानि आथिखालनि बे आफादखौ डिसलिउसन खालामनानै संबिधानाव होनाय बायदि निउ कमिटि फर्मेशन खालामो। दा दिनैनि जि मोनसे गेदेरथार हाबाफारि बेयाव बायदिसिना सिकिउरिटि एरेन्जमेन्ट, बेयाव मानगोनां गाहाय आलासि नखर मन्थ्रि बिथांखौ बरायनांगौ, रायजो राजाखौ बेयाव मोजाङैनो मोजां गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय जिल्लानिफ्राय बाहागो लाफैदों बिथांमोनखौ रिसिभ खालामनांगौ, नखर मन्थ्रिखौ रिसिभ खालामनांगौ, गोबां प्रट'कलनि खोथा दङ। आरो बे गासै बिथिंखौ नोजोर होनानै जोंहा बर' बिमा गौथुमनि सायाव सावरायबावनांगौ दङमोन, बर' पिपल क'अर्डिनेशन कमिटिनि सायाव सावरायनांगौ दङमोन। बर' गोजोन गोरोबथानि माखासे रिपर्टखौ आङो मैया हाउसाव साबमिट खालामदों रिपर्ट आकारै, खिन्थु बिनि सायाव जिल्ला आफादफोरनि अपिनियन, बिथांमोननि माने जिखिनि सावरायनाय बे स्कपखौ जों होनो हायाखिसै। 1टा बाजासिम सावरायनायनि उनाव जोङो नुबाय जे एनादार जोङो 3-4 घन्टा नांगोन आरो माने फुंबिलि सोरां जागोन। फारसेथिं नखर मन्थ्रि बिथाङा फैगासिनो दङ, गोबां जायगायाव गारि दैथायहरनाय जादों, बे गारिफ्रा टाइमलि सहैयाखै, रिपर्टफ्रा जोंनियाव फैबाय थादों। गासै खोथाखौ नोजोर बोनानै जोङो 1 दाननि थाखाय नैबे लास्ट डेलिगेट सिटिंखौ जों एक्सटेनसन खालामदों आरो मोजां सम मोजां सान लानानै जों मैया डेलिगेट हाउसाव गासिबो डेलिगेटनिफ्राय सेंसन लादों, मोनसे रिजलिउसन ड्र खालामदों जे 1 मासनि गेजेराव जिखिनि सावरायबावनांगौ दङ अफिसियेल रिजलिउसन जोङो ड्र खालामनांगौ दङ आरो गोजाम कमिटिखौ सिमफायनानै गोदान कमिटि दानायनि जे मोनसे हाबाफारि दङ बेखौ जोङो मावफुंगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि केबिनेट कमिटिया बबे जायगायाव बेखौ खुंगोन बिनि सायाव सिद्धान्त लागोन। जोंनि लास्ट डेलिगेट सिटिंआ दतमा फोथाराव खुंनाय 52थि बोसोरसालिया जथुम्मानि मुङैनो जागोन। बे फोथारनि मुङाबो थागोन। जास्ट जायगाखौल' जोङो मोनसे परिबेस परिस्थितियाव नायनानै जोङो बेखौ खुंफुंगोन, खिन्थु गासिबो रिजलिउसन, बडि फर्मेशन आरो निउ बडि माने फर्मेशन माने गोजाम बडि डिसलिउसननि खामानिया एखे प्रसेस, एखे परिकल्पनाजों 1 दाननि गेजेराव बियो मावफुंनाय जागोन। गोजोन्थों।